नोंथांमोन दिनै नोंथांमोननि थाखाय दोंसे मोगथां जिउनि जाफुंसार सल' लाबोदों। बे भिडिअ'आ जोबोरैनो थुलुंगा आरो मिथिनो गोनां जागोन। नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासे नायलां आरो हारिमु इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। फैदो बिदिब्ला सल'खौ मिथिलांदोनि। सासे टेक्सि ड्राइभारनि गोमोथाव सल'। महाराष्ट्र रायजोनि बीड जिल्लानि सिङाव थानाय लिम्बारै गामिनि सासे लाइमोना मोनसे समाव टेक्सि गारि सालायोमोन। बेनि मुङा अमफायताने। बियो पुनेयाव गावनि टेक्सि भारा बोयोमोन। अमफायतानेया गावनि नाजानायजों कम्बाइन्ड डिफेन्स सार्भिस आनजादनि सासे टपार जानो हादोंमोन आरो सासे आर्मि अफिसारबो जानो हादोंमोन। बियो गिबियाव गावखौ इंराजियाव गोख्रों खालामग्रोनानै लादोंमोन आरो सिडिएस आनजादनि थाखाय थागथियारि खालामदोंमोन। दा सासे टेक्सि ड्राइभारआ सासे आर्मि अफिसार जानो हाबाय। बेनि बिफायाबो सासे ड्राइभारमोन। नाथाय खाफाल हावरिया सानसे लामानि जाब्रबथायाव बिनि बिफाया आथिं थोंनैबो गोमाजादोंमोन। अमफायतानेया बिएससि कम्पिउटार साइन्स जोबथा बोसोराव फरायफुबाय थानायावनो नखरखौ नायनो गोनां जादोंमोन। सानसेखालि बाक्सि मुंनि सासे रिटायार कलनेलआ बिनि गारिखौ भारा लायो। रिटायार कलनेल बाक्सिया बेनो कम्बाइन्ड डिफेन्स सार्भिस एग्जामिनेशननि सोमोन्दै फोरमायो आरो बेनो बिनि थाखाय मोनसे गेदेर खाबु लाबोनानै होफैयो। बियो 2016 मायथाइयाव सिडिएस आनजादखौ होनो थाखाय गावनि गोसोखौ दिदोम खालामो आरो खेबसे नाजानायावनो जाफुंसार जानो हायो। अमफायतानेनि जाफुंसारनाया लाइमोन आरो गोरिबफोरनि थाखाय जोबोद थुलुंगानाय खौरां। सल'आ बेनोसै। माबायदि नांखो कमेन्टजों फोरमायहरदो नोंथांमोना। गोजोन्थों।